खुलुमबाय लोगोफोर गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे जेब्लानो आं भिडिअ होयो अब्लानो नोंथांमोनाव थाबैनो मोनहैयो लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन जोंनाथ' दुर्गा फुजायाबो जोबनानै थांखांबाय आरो लोखि फुजायाबोथ' जोबनानै थांखांबाय आरो नै जोंना मैयासो 18 तारिख अक्ट'बराव धनतेरास फुजायाबोथ' जोबनानै थांखांबाय लोगोफोर ओमफ्राय गासैबो फुजायानो जोबनानै थांखांनायनि उनाव नै जोंना फैगासिनो दङ दिवाली जायखौ जोङो दीपावली फुजा होननानै बुङो बे देग्लायनि 2025 मायथाइयाव जानो गोनां दिवाली एबा दीपावली फुजाया मा अक्ट'आव जानानै मा अक्ट'आव जोबहैगोन बेनि बादै गोबां मानसियानो दासिमबो गोनो गोथो जानानै दं लोगोफोर बेनिखायनो आं जायफोर बिथांमोना दासिमबो गोनो गोथो जानानै दं बिथांमोननि थाखाय गुसुङै फोरमायना होनोसै लोगोफोर खायफा मानसिफोराथ' मिथियायानो लोगोफोर बे दिवाली फुजा एबा दीपावली फुजाखौ माब्ला समनिफ्राय हिन्दु धर्मनि मानसिफोरा फालिबोजेनदोंमोन एबा माब्ला समनिफ्राय बे दिवाली फुजायाव हिन्दु धर्मनि मानसिफोरा आलारि बाथि एबा जेवारि बाथि सावनानै फालिदोंमोन बेनि बादै मिथियायानो बेनिखायनो आं गुसुङै फोरमायना होनोसै लोगोफोर जेब्लानाखि आय'ध्या रायजोनिफ्राय भगबान रामा हाग्रायाव 14 बोसोर सम हाग्रायाव बनवास खाथिहैदोंमोन बे 14 बोसोर हाग्रायाव बनवास खाथिहैखांनानै बिथाङा जेब्ला गावनि आय'ध्या रायजोआव गिदिंनानै फैफिनदोंमोन बै दिनखालि बे आय'ध्या रायजोनि गासैबो रायजो राजाफ्रानो भगबान राम फैफिननायखौ नुनानै आलारि बाथि एबा जेवारि बाथि सावनानै गासैबो रायजोखौनो आलारि बाथि एबा जेवारि बाथिनि अरजों सोरां खालामजोबदोंमोन जाहैबाय लोगोफोर बै दिनखालिनिफ्रायनो बे भगबान रामा गाव 14 बोसोर बनवास खाथिहैखांनानै आय'ध्या रायजोआव फैफिननाय समनिफ्रायनो हिन्दु धर्मनि मानसिफोरा एबा हिन्दु धर्मनि सुबुंफोरा बे दिवाली एबा दीपावली फुजायाव आलारि बाथि एबा जेवारि बाथि सावनायखौ फालिबोजेनदोंमोन होननानै शास्त्र बिजाबाव फोरमायना होदों लोगोफोर ओमफ्राय बे देग्लायनि जानो गोनां दिवाली एबा दीपावली फुजाया फैगौ 20 अक्ट'बरनि बेलासिनि 3:44 मिनिटनिफ्राय जागायनानै 21 अक्ट'बरनि बेलासिनि 5:55 मिनिटावहाय जोबफैगोन लोगोफोर जायफोर बिथांमोना दासिमबो गोनो गोथो जानानै दंमोन बिथांमोना मिथिबाय जानांगौ निस्सय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ जायफोर बिथांमोना ब्रह्म धर्म एबा जायफोर बिथांमोना हिन्दु धर्म एबा जायफोर बिथांमोना बाथौ धर्मनि मानसि बिथांमोनाथ' मिथिखागौआनो दिवाली फुजायावहाय आलारि बाथि एबा जेवारि बाथिखौ जों माबोरै सावनांगौ बेनि बादैथ' आं बुङाब्लाबो जासिगोनानो ओमफ्राय लोगोफोर आरो आं बेनि बादैथ' फोरमायनानै होबायानो ओमफ्राय जोंनाथ' काति गासा जायखौ जों काति बिहु होननानै बुङो एसामिसफ्रा बे काति गासा एबा काति बिहु बे काति गासायावहाय आलारि बाथि एबा जेवारि बाथि सावनायावथ' खायफाया मैयानो 18 तारिख अक्ट'बराव पहेलायावनो सावबाय ओमफ्राय खायफाफ्रा दिनै बे 19 तारिख अक्ट'बरावहाय सावगोन लोगोफोर जायफोर बिथांमोना काति गासायाव दासिमबो काति गासानि मुङै आलारि बाथि सावाखै बिथांमोननि थाखायबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ जासिहरबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै आरो जायफोर बिथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बेनोसै दिनैनि भिडिअनि आपडेटआ